खुलुमबाय ब्लक लेभेलनि इउपिपिएलनि पटेनन चिरां दुवार कन्स्टिटुएन्सिनि माखासे वार्कारफोरनि कल रेकर्डिं बेवहाय फेरेंगा रनजित बसुमतारी बिथाङा फैबाय थानाय बिटिसि इलेक्शनाव टिकेट मोनला बियो रोखा जादों। अब्ला सोर मोनगोन ना खाम्फा बरगयारी बिथाङा टिकेटखौ मोनगोन नामा बियो बे कल रेकर्डिंनि गेजेरजों बेरखांदों। नाथाय खाम्फा चन्दन मोनाबो दि डास्टबिनावसो बिथांमोननाबो मोननाय नङा बेबो बेयावनो रोखा जादों। अब्ला सोर मोनगोन सोरखौ बिदों टिकेटनि थाखाय बे जाहैबाय डक्टर सांग्रां ब्रह्म मानगोनां सीएम प्रमद बर' बिथांनि ओएसडि अफिसार अन स्पेशल डिउटी बिथाङा मोनगोन डिमान्ड खालामदों। प्रमद बर' बिथाङाबो प्रपज खालामदों बेखौनो, जायनि जाहोनाव बिथाङा दा खालि मावगासिनो दङ इउपिपिएल दोलोनि जानानै हारसिङैनो निजि फैसा गारनानै। नाथाय मावबाबो मावाबाबो बिपिएफजों हाखानाय नङा, बिपिएफआनो जै जागोन बेयो रोखाखा। नाथाय बिथांमोननि सिंनि जे माखासे गन्डगल बेखौ दिनैनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव सोराङाव आङो लाबोनो नाजादों। आरो फारसेथिं मस्ट इम्पर्टेन्ट खोथाया जाहैबाय गोसो होनो गोनाङा मन्दि बलगा कथाथ' इथे जे रनजित बसुमतारी बिथांनि डिपार्टमेन्टखौ दाननानै धनन्जय बसुमतारी इएमनो हरनो नागिरबायमोन, हरनो नागिरदों डिपार्टमेन्टखौनो बिथाङा दानजाहां। अब्ला फेरेंगानि अबस्थाया मा आरो फेरेंगाया मा लामा लादों ना बबेबा दोलोआव हाबगोन बेखौ दिनैनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना रोखा मोनथिनो मोनगोन। स' हेल' एभ्रिवान वान सेकेन्ड वेलकाम बेक टु दा चेनेल। दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायदों, लोगोसे आसा खालामो इसोरनि नोंथां बयबो मोजां दं। थारैनो गोसो होनो गोनां बाथ्रा, बिटिआरनि मस्ट पावारफुल इएम मानगोनां रनजित बसुमतारी बिथाङा बिराद बर' रायजो राजाफोरखौ सोगाबबोदों, बर' बिमाफोरखौ बुग्लुंबोदों, बर' बिमाफोरखौ असनमान खालामबोदों, आइजो माहारिखौ असनमान खालामबोदों, होखारबोदों, बुग्लुं बुसि खालामबोदों, एभेक्सन खालामदों, दाय गैयै सुबुंखौ फेक एनकाउन्टार होदों, बन लायनानै जाग्रा सुबुंफोरखौ डिस्टेन्स मदनिफ्राय गावनानै मेलेम लिलालाखौ होदों। बेनि साजाखौ बिथाङा मोननो थांगासिनो दङ। बेखौबो गावसिनि दोलोनि गाहाय प्रधान मानगोनां प्रमद बर' बिथाङानो बेखौ साजा होनो थांगासिनो दङ। आरो रायजो राजाफ्राबो बिथांखौ साजा होगोन। साजा होनाया बेनो, प्रमद बर' बिथाङा टिकेटखौ बिथांनो एबाराव होनाय नङा, गावनि ओएसडि डक्टर सांग्रां ब्रह्म बिथांनो होगोन। खाम्फायाबो बाव मोननाय नङा। आरो फारसेथिं गावसिनि सापर्टार्सफ्राबो डक्टर सांग्रां ब्रह्मखौ इउपिपिएलनि जानानै लुबैदों। अब्ला टिकेटआ अलरेडि बिथां थांखाबाय होननानै साननानै लादो, जायनि जाहोनाव बिथाङा हारसिंनो निजि पकेटनि फैसा गारनानै लामा जाम बानायदों। आरो टिकेट मोनब्लाबो मोनाब्लाबो रनजित बसुमतारी बिथांखौ रायजो राजाफ्रा मालाबाबो हास्थाया, लुबैया। बेनिफ्राय थाइसेबो गरसेबो वार्कारफ्रानो मोनाखै होननानै बिथांमोना एलिगेसन लाबोदों। आरो बे एलिगेसनखौ ओरैनो नङा, कल रेकर्डिंनि गेजेरजों बिथांमोना फोरमायदों। रनजित बसुमतारी फेरेंगाया जे रायजो राजाफोरखौ मदद होआखै, गावसोर कौटि थाखा खामायगासिनो दं, बेखौ दिनै कल रेकर्डिंनि गेजेरजों रोखा मोनथिनो मोनगोन। जे ओरैबायदि सासे आनस्किल जगायनु सासे इएम बिथां रनजित बसुमतारीया, जायनि थाखाय मावै मोनखानाय जोबनोसै समावसो बिथाङा गावनि डिपार्टमेन्टखौ दानजानानै धनन्जय बसुमतारी इएमनो हरजानो नागिरजानाय सासे जगायनु इएम दिनै फोरमान जाफैबाय। अब्ला खोनासंलांदो मा खोथा कल रेकर्डिंआ। पार्टिनि मानसिखौ अपसेट खालामगोन बेखौ जों मिथियाखै। औ, आरो बे नोंनि बिरोधि मावाखै, बेयो ओरैबायदिसो जादों मोनसे खोथा हो। दा सोर मोनो मोनथों, दा उनि हायखाबानो खोथा बियो। जेनेबा मोनसे जानो हागौ, बा सांग्रां मोननो जानो हागौ, बा सोरबा खाम्फा मोननो जानो हागौ, बा सोरबा गोदान गाज्रि मोननो जानो हागौ। खिन्थु उननि थाखाय मोनसे मोजां सुबिदा पार्टिनि थाखाय। मानो होनोब्ला पार्टिनि नालाय इउपिपिएलनि नालाय, आरो सांग्राङाबो नोंनो खामानि मावनो हाबाय पाब्लिकनो, आरो माबायाबो इयुनावबो मावबाय पाब्लिकनि थाखाय, आरो सोरबायाबो मावबाय पाब्लिकनि थाखाय। जिखुनु सोरबा दारायबा उनाव बियो देरहागोन आरोखि। बेयाव दं आरो दा खोथाया। आंनि नुनायाव सांग्रां मोनगोन। माने नुहुरखाबाय माबोरै जों बुङोबा बे इएमआखौ नों मिथिबावाखै हो। माबोथ' आरो आं हायखामानिफ्राय इएमनि माबाखौ दाननो थिनखाबाय, माबाखौ मा होनो जेनाखि बे फटआव दंना समस्ति, जेनेबा इएम माबाखौ डिपार्टमेन्टखौ दानसिगोन। बेखौ दानखाबायमोन, अट'मेटिक फैखायो दाननायनि।
बेनिखौ बोखारनानै धनन्जयनो होनो नागिरबायमोन धनन्जय औ बे धनन्जयआ बे इन्डास्ट्रि बायनानै नामा बियो बिदिनो जाम्बा मानसि धनन्जयआबो बेबो खोन्थागारगासिनो बे फरेस्टनिखौ बोरै बोरै मावो होननानै बेजों कमफार्म खालामबायमोन दाना बेखौ मोनथिनानै बेयो दा ओरै ओरै उदार खालामनानै प्रमदजों रायलायनानै दा मोनफिनबाय आरोखि आबसुनि नुजोबबाय आरो बिसोरो दा बिदि जादों आरो खोथाया गैला इयो मा सापर्ट गैला बेजों सावल' सापर्ट गैला ओमफ्राय बिना वान टाइमल' मोना बेना वान टाइमल' बिना ओमफ्राय बिनि मोनसे दाया जादों जाहैबाय ब्लकजों बियो गोरोबाखै पार्टिजों गोरोबाखै ब्लकजों गोरोबाखै पार्टिजों गोरोबाखै मोननै ओमफ्राय मोनसेया जाहैबाय बाहेरानि मानसिफोरखौ बियो लाबोनानै फेदेरफैबाय जोंनि फर्टिनि मानसिखौ बियो फेदेरनांगौमोन जोंनि फर्टिनि मानसिया जेनेबा बेनाव थाङोब्ला जों फर्टिनि मानसिखौनो नुवाना दस्रानिजोंसो माबा जाग्राफ्रा गासिबो माबा गोजा औ ओमफ्राय काफिननि क'क्राझारनि दङ औ आरो बे अएसटिखौ जोंनि फर्टिनिफ्रायबो लायाखै गोदान गोदान मानसिसो बियो सोना लालायदों आरो खिन्थु प्रमदना बेजों बिराद क्लस थारलै आं खोन्थाखाबाय नोंनो सिरि सिरि माबाजों इएमजों बेजों माबाजों सांग्रांजों औ सिगां थाखा बाहायनाय मानाय बहुद हेल्प खालामो आबसुनि समाव प्रमदखौ बेखौ गोसोआव लाखानांगौ खोन्थानाय जाखाबाय जों खालामोन दा बेयो पार्टियाव गैयै मानसिनो जों बोरै टिकेट होनाय बियो बिजेपि टिजेपि बिदि खोथा बाहायदोंमोन ना बै समाव माबाखौ सांग्रांखौ खिन्थु दा खेबसेनो गोजौआव खेबसेनो बेखौ पार्टियाव बोखोनाया माननि खोथा नङा नायलाय माबाया बोखोदोंना बेखौ खेबसेनो सेक्रेटारियाव माबाया नायलाय नों होनबा बहुद खोथा दङ आरो बेवहाय ओंखायनो जों फैबाय बेजों सापर्ट खालामनो जों इएमनिफ्राय थाइसेबो थाखा मोनाखै बेनि बिभागनिफ्रायबो जों दिनैसिमावबो स्किमाव जेबो मोनाखै जों मोनसे मोनदोंमोन कमिउनिटि हल बेखौबो इएमआ गावनो मावदों जोंनो जास्ट 6 लाख थाखाल' बियो हरदों माने मनसा मावदों खिन्थु मनस मावनाय माने इएम मावनाय ओमफ्राय दा मनसा सोरजों मा खालामनानै दंलाय इएमजोंनो दङ बेथ' मनसा इएम जोंब्ला बे फैनो हाया बे फैबाथाय जों गासैखौबो जों डिसमिस खालामजोबखागोन जों नायनानैसो दङब्ला जों उनाव जों सेस खालामजोबखागोन बिसोरखौ जेनेबा मनसमोन जुदि फैयोब्ला फैथोंब्रा उनाव सानसेना नङा जों सानसे लाना बेनो मोनगोन कनफार्म जागोन आसा खालामो बुंग्रा आसा खालाम आरो जोङो थाखाखौ जोंनो फेजेनबोदों जोंलाय बेखौ बोरै लागोन खाम्फाया मा रोखोम खाम्फायाबो लुबैदों होननानै जों खोना हागोन खिन्थु बेनो बुंजागाव हरनो हागौ आरो खोनानो मोनबाय नोंथांमोना जोबनायाव कमेन्ट्स हरबानो जाबाय आं नेनानै थागोन स' थेंक इउ भेरि माच फर वाचिं